दा गान्दाबिल होननाय गामिया मानि थाखाय गान्दाबिल दा बै समनि गिर्जा नैबे बेनिफ्राय सेकेन्ड वालाबो थिं उखुमाबो थिं बे अबस्थायाव फैदों जानांगौ नैबे एसे मावहाङो अब्लाबो कलेरा बेमार जादों बै समाव 50 न'खर दंबावोमोन नैबे खैला मैला एरियानि बे साउथ गान्दाबिल होननाय मोनसे गामि बे गामिनिनो मोनसे मण्डली NELC नि साउथ गान्दाबिल मण्डलीया दिनैहाय रंजा बाजायै मोनसे गिदिर रंजामा 100 इयार्स माने सेन्टेनारि जुबिली नै बेवहाय फालिदों दा बेवहाय गोबां जारिमिन जानानै थांबाय बिथांमोना दिनै फैयै फैयै 100 इयार्स जाफैबाय बेयो बेसेबां रंजाथाव दा दिनै बे दिनसिम सफैनायनि थाखाय बिथांमोना बिराद बयबो रंजानाय दा रंजानायजों इसोरखौ हामबाय होनाय दा नोंथांमोना नायनो हागोन बे हाबाफारिखौ आरो नैबे गामिया मानि थाखाय गान्दाबिल होननाय गामि बेखौबो आं खिन्थानो थांगासिनो दं दा नैबे गान्दाबिल होननाय गामिनि बे जिनाखि NELC गिर्जा बियो जाहैबाय नांगोल दैनि साखाथियावनो दा नोंथांमोना नायगोन नैबेवहाय हमथाना एसे बिरगोन दा नैबे जाहैबाय नोंथांमोना बेयाव नायदो वेलकाम बे सिम्पोलै गेट बानायदों माने गुबुन रोखोमै बे आर'नाइ स्टाइल नै ओरै नायदो बर'नि जाहैबाय ओरै बरायबाय अब्ला बरायबायब्ला जोंबो हाबबाय आंजों दङ दिनैहाय नैबे फंबाय बिरगोनखौ लाफाबाय ओमफ्राय जों बे स्टेज गानखाबाय नै बेलाय सेलेब्रेटिं 100 इयार्स इन क्राइस्ट जिसु ख्रिस्ट'नियाव 100 बोसोर जाबाय बिथांमोना फोथायारि जानानै नैबे मण्डलीया दा जों हाबलांनि नैबे ओरै सोरगिदिं बेयाव माखासे पेन्डेल्स नांगौ बायदि जानो हागौ ओरैहाय साहा लोंग्रा जाग्रा बेनिफ्राय मेन पेन्डेला थाबाय हरैहाय मेन पेन्डेल बेनिफ्राय ओरै सारि फिरफिला बिराद समायना जायगा लकेसनाबो बिराद मोजां मानो होनोब्ला बियो दै जिङाव जाय दैयानो मुंदांखा जोंनि साइडजोंहाय बेखौ बुंदों नांगल दै नै ओरैहाय बेस्थ' आलासिफोर सफैबाय माबाय जानांगौ बेबायदि दा मानसिफोरा जमा जाहांबाय दा मेन हाबाफारिया जाथ'वाखै बेबायदि दा ओरै नायदो नैबो जाहैबाय रिसेपसन दा नैबे साइडआवनो मेन मोनसे एट्राक्सन जायगा बिथांमोना साजायदों दा नैबेयावनो माखासे जारिमिनखौबो बिथांमोना नैबेयावहायनि माखासे बानायनायफोरजोंनो बिथांमोना दोननानै होदों एबा बानायनानै दोनदों खस्थ' खालामनानै माखासे जारिमिनफोरखौ नोजोर बोनानै दा आं बुंदोंमोन दा गान्दाबिल होननाय गामिया मानि थाखाय गान्दाबिल नैबे जाहैबाय नैबे गान्दाया नैबेबायदि बिलोआव दुगैयोमोन जाहैबाय नै बैजों साहा हौरै नैबे बिलो दङमोन जाहैदों ओमफ्राय बेयाव गान्दा दुगैयोमोन बेनिखायनो नैबे गान्दा दुगैग्रा बिलो थानायखाय गान्दाबिल नाम लादोंमोन जाहैबाय बे गामिया लादों दा दिनैसिमबो गान्दाबिल जेराव दङ बे जाहैबाय साउथ गान्दाबिल माने खोला गान्दाबिल दा नैबे साजायनाय बेवहाय दङ फाउन्टेन हनै बिलोआवहाय फाउन्टेन माने दै ओरै सानस्रिनाय मा होनो बेबायदि साजायनाय जागासिनो दङ नै दा ओरै हाजोबो दङ हनै हाजो ओरैलाय हाजोबो दं ओमफ्राय नैबे आरो गान्दा मासे दंबावो नै गान्दा बेवनि रायजो राजाफ्रा मोजाङै साजायदों माने हानायखिनि जारिमिनखौ समायना महरै बेखेवनानै दिन्थिनो नागिरदों बेयाव फैग्राफोरनि थाखाय अब्ला जोङो नायबावनि बै समनि गिबि गिर्जा न' गोदोनि नैबे जायगाथ' थुरिबारि गोजामोन बै समाव बिथांमोनाबो थुरिनि न'जों थुरिजोंनो माने लुनानैहाय बेबायदि इसोर सिबियोमोन जाहैबाय दा नैबे नायदो गोसोखांनाय गिबिसिन फालक गेन्द्रा बसुमतारी नैबे गेन्द्रा बसुमतारीया जाहैबाय गिबिसिन फालकआ जाहैबाय सासे माने गिर्जानि दैदेनगिरि एबा माने लिडार प्रसारक बायदि आरो दा नैबे गिर्जानि बाउन्डारिमोन जाहैबाय बै समनि फिसा थायोब्लाबो बिराद मोजाङै बिथांमोना माने नोजोर बोनानै जारिमिनखौ फोरमायदों नैबे गिर्जा न'नि गेजेरजों दा नोंथांमोना हाबनो हागोन ना हाया आं हाबनो हानाय नङा खोमा दा फिसाल'नो दा नायदो बै समाव दरजाथ' गैयामोन दाख्लाजों बानायोमोना बेखौ आरो खोबथेयोमोन जाहैबाय नै बन्द' बेनिफ्राय आरो गन्दाय थुथेयोमोन जानो हागौ बै समावथ' बेबायदिसोमोन दा बेखौ खेवनानै दोनदों दिनै गिर्जाया खुला फालकआ गेन्द्रा बसुमतारी बिथाङा 1923 निफ्राय 1960 सिम नैबे गिर्जाखौ दैदेनबोदों फालक महरै बेसेबां गोजोनथाव बेनिफ्राय सिङावनि जिरायग्रायाथ' नैबेबायदिमोन नै नायदो बेलाय खोरखिफ्राथ' बेबायदिसोमोन ओमफ्राय बैयो मामोन बेबा नाग्रा दलमोन खोमा बै समनि गिबि समनि ओमफ्राय बैयो नै फालक बाइबेल फरायग्रा माग्रा गसंनानै भाषण होग्रा
येस बिथांमोना खस्थ' खालामनानै माने जारिमिनखौ नायनायजोंनो जेन बुजिनो हायो बेखौ गोसो होनानै बिथांमोना बानायनानै बेबायदि महर लाबोदों दा बै समनि गिर्जा नैबे बेनिफ्राय सेकेन्ड नेक्स्टआवहाय बिथांमोना नैबे थुरिखौ दोन्थ'नानै बेफोरबायदि थिंनि वालाबो थिं उखुमाबो थिं बे अबस्थायाव फैदों जानांगौ दा नैबे मा सननिफ्राय 1961निफ्राय 1991 सिमाव नैबेबायदि गिर्जा न'आव फैदों आरो नै बिथांमोना नैबाव नायदो बे समाव गोसोखांनाय 22 बोसोर बावबोदों नैबे बाथिराम नार्जारि बिथाङा नै बिराद गोबाव सार्भिस होबोदों इसोरनि मुङै गोबावसिन फालक मावनाय नैबे 1961नि उननि गिर्जा न' साउथ गान्दाबिलनि आरो नै बेबायदि थिंनिब्लाबो माने बिथांमोननि न'आ बे हाया फ्ल'रा जानो हागौ सिमेन्टनि नङामोन दा बेखौहाय एसे खेवनानै नायदिनि नै बेबायदिमोन आरो नै माने एसे आपग्रेड जाबोदों थुरिनि न'निफ्राय नै बेबायदि बेनिफ्राय नेक्स्ट बर्थमान एट प्रेजेन्ट बिथांमोननि गिर्जाया नै बेबायदि जानानै थाबाय नैबे जाहैबाय एट प्रेजेन्ट मेरि ख्रिस्टमास नै दानि नैबे सिजन नालाय एट प्रेजेन्ट बिथांमोननि गिर्जाया नैबे जानानै दं आरो नैबे नायनि बेखौ औ नर्दार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्च साउथ गान्दाबिलनि बेलाय नै दा नै बेबायदियाव आपग्रेड एबा जौगानानै डेभेलप जानानै थाबाय बिथांमोननि गिर्जाया नाथाय दुखुनांथाव दै जिङाव अब्लाबो माने बिथांमोनहा मोनसे सुबिदाखौ दोननानै लाखाबाय होनदों नेक्स्टआव नोंसोर मा खालामदों दाहाय मोसागोन सोर मोसायो नोंबो गासिबो नोंहा मा नाम नानि स्कलेस्टिका नोंलाय सानसुमै जासमिन नार्जारि नोंलाय इलिसा बसुमतारी नोंहा मा नाम नानि रसना नार्जारि बिथांमोनहा नाथाय दुखुनांथाव जे नांगोल दैया बिथांमोननि गिर्जानि हा एबा गामियारिफोरखौहाय नैबे जायगानि गामिनि मानसिफोरखौहाय माने नांगोल दैया होखारनाय जाहैबाय दे मानो होनोब्ला दा नैबे गिर्जा न' जेराव दं बेनिफ्राय नैबेनो जाहैबाय नै दैया सिगां भिडिअ बानायनानै दै खुरनाय समावहाय आं नोंथांमोननो दिन्थिदोंमोन नोंथांमोना बोसोरसे बोसोरनैनि सिगांनि भिडिअ नायला नोंथांमोना नुगोन दा नै बेबायदि प्रटेक्सन दं बर्थमान दा बेसेबां सेफ जायो बेसेबां प्रटेक्ट खालामनो हायो बेखौ मिथिया दा नैबे दैलांबारि नांगोल दैनि बेनिफ्राय बिथांमोना साजायना दोनहैबावदों बैयाव हनै सेलेब्रेटिं 100 years बेनिफ्राय नोंथांमोना नैबो नुबाय बिथांमोना बेखौहाय खस्थ' खालामनानै आरोबाव मोनसे साजायनानै दोनदों बे जाहैबाय माने वाट्स टावार बायदि माने थांनानै बेयाव गसंनानै नायगिदिंग्रा नाहरग्रा आरो बेजों लोगोसे माने हमना लादो बे सेल्फि पइन्टफोर बायदि बेखौ बानायदों बिथांमोना बेखौ नायनो हागोन दा आंबो बेयाव ट्राइ नायदिनि दा नायदो नै ओरै दंबावो नै बेवहाय लिरिं बिराद मोजां नै गोमथा स्ट्रं एसे नैबो एसे मावहाङो अब्लाबो बुस्थुआ गोग्लैनाय नङा बेबायदि आरो बेलाय बा ओरै बेबायदिनो गोजौहाय बेलुनजों माजों साजायदों नै बेलुन्सफोर दङ खुन्थिया बेनिफ्राय ओरै बेखौ नुबाय आरो सेलेब्रेटिं 100 years नैबो गसङोब्ला बैखौ मोनफा हरबाय आरो ना नैबो गसंनानै फट' लायोब्ला बेनिफ्राय नैबे जाहैबाय पेन्डेलाव हाबलांग्रा गेट बेबो बिराद समायना नोंथांमोना नुबाय आरो खाथियाव बेबायदि एक्समास ट्रि ओरैबो नै बर'दिन बोथोर दा नैबेवहाय हाबलांदिनि दा नैबेवहायनो जाहैबाय पेन्डेल एरिया पेन्डेल बे समाव जोङो पेन्डेल सिङाव हाबफैबाय बेयाव जागासिनो दं माखासे हाबाफारि बिनाय हाबाफारि एबा प्रेज एन्ड वर्शिप
हामबायसै प्रभु आफा बे दिनैनि गिदिर सान नैबेसोर गासिबो जाहैबाय माने मण्डलिनिफ्राय खारलांनाय बै समनि माने गोजाम रायजो जालांनाय आरो जयै नैबे मण्डलियावनो हाबलांनाय बाहागो लालांनाय सोरबा दैदेनगिरि हिसाबै सोरबा बायदि बायदि दैदेनगिरि हिसाबैहाय सोरबा दैजों खारलांबाय सोरबा माबा मोनसे उसुबिदानि थाखाय खारलांबाय बे गामिखौ नागारनानै दा बिथांमोनखौ हांख्रायफिननानै दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों बिथांमोनखौ मान बावो। बे समाव 100 इयार्स सेन्टेनारि जुबिलिनि मुङाव केन्डेल लाइटिं दा आलासिफोरा सावगोन आरो बेवहाय 100टा केन्डेल्सफोर सावगोन फोजोंगोन। बिथांखौ आङो गसंनानै गावनि सिनायथिखौ मान बावनो आङो मिथिहरबाय। बे साउथ गान्दाबिल मण्डलिया इसोरनि गेदेर अननायजों बिनि बोरजों बिनि दैदेननायजों बे समाव मेगाजिन बेखेवनाय हाबाफारि दा गाहाय आलासि बिथाङा बेखेवगासिनो दङ नैबे मेगाजिनखौहाय। सेन्टेनारि जुबिली बेखायनो बरसाजों बिबाय आफा बेसिम नोङो दैदेनबोनायखाय जों गावबागाव बैसोनि बयबो साउथ गान्दाबिल मण्डलिनि रंजामा फोरबोनि थाखाय गेदेर हामबाय होननायजों बे आर'जखौ नोंनियाव दोनबाय जिसु नामाव आमेन। बेनिफ्राय लोगोफोर दा नैबेयाव बानायनानै दोननाय माखासे नुथायफोरखौ नुनानैल' जोङो माने गुबै जारिमिनफोरखौहाय जों मिथिजोबनो हानाय नङा। बेनिखायनो नैबे गामिनिनो दैदेनगिरि एबा दैदेनगिरिजों लोगोसे बिथाङा नैबे गिर्जानि एबा मण्डलिनि फालक नैबे आयं सिकेन मुसाहारिनिफ्राय जों फंनैसो मिथिनानै लागोन। गोजोननाय थाबाय नोंथांनि निउसनि गेजेरजों आरो नोंथांखौ लोगो मोननायनि थाखाय आं गोबां धन्यबाद होयो। बे गान्दाबिल दक्षिण गान्दाबिल होननाय गामिया 1923 मायथाइनि सिगां बेयावहाय बेंगल वेस्ट बेंगलनिफ्राय फैनानै 1920 मायथाइ बायदि समाव बिसोरो रायजो जानो थाखाय खारबोदोंमोन। आच्छा आरो बेबायदि खारबोनाय समाव बे गान्दाबिला हाग्राजों बुंफबनाय हाग्रामोन
बेयाव मैदेर मोसा लख्रा गान्दा बायदि रोखोम जिब जुनारफोर दङमोन आरो बेयाव ओरैबायदि मोनसे सोमोनांथाव मोनसे बिलोबो दङमोन आरो बे बिलोआवहाय गोबां बे हाग्राबारिनि जुनारफ्रा फैनानै दै लोंफैनाय बे बिलोआवनो दुगैफैनाय बेबादिनो बे बिलोआवहाय गान्दाफ्राबो दुगैफैयोमोन दा बे बिलोआव दुगैफैनायखाय गान्दाया दुगैफैनायखाय बे बिलोआव दुगैफैनायखाय बे गामिखौ गान्दाबिलि मुं दोननाय जादों गान्दाबिलि ओमफ्राय दा लिरनाया गान्दाबिल लिरसै आरो ना गान्दाबिल लिरसै गान्दाबिल खिन्थु नामा गान्दाबिलो बा गान्दाबिलिमोन आरो दा अफिसियेलि लिरनाय बोरैबा गान्दाबिल जालांबाय आरो बेबादिनो गोबां सम कलेरा बेमार जादों बै समाव कलेरा बेमार फैलायनाया गोबां मानसिफ्रा बेबादिनो गावबा गाव गामियावनो गिर्जाखौ लुनानै खुलुमदों आरो बे थालांनाय गान्दाबिलनि मानसिफ्रा गासै 57 न'खर दंबावोमोन कलेरा बेमारनिफ्राय थैखांनानै नामा कलेरा बेमारनिफ्राय थैखांनानै 57 न'खर दंबावोमोन बे समावथ' कलेरा बेमारनि मुलि गैथ'वामोन गैयामोन जेबो गैयामोन उफाय गैया जाबायथाय बे थैखानांगौ आच्छा जेबो राहा गैया बेबायदि अबस्थायावमोन आरो बेनिफ्राय कलेरा बेमारजों बेबादिनो माखासे थैनानै थांबाय आरो बेबादिनो माखासे नांगाल दैजों होखार जायै 38 न'खरल' थादोंमोन 38 न'खर थानानै दा बिनि बिसा एरनानै दा 43टा न'खर जाबाय आच्छा आरो जोंनि सुबुं सानखोआ दा 195 जन दङ 195 सुबुं सानखो दं ओमफ्राय बेयो माने गामिया बबे साइडजोंमोन आसलथे बेवहाय बे गोदोनिफ्राय गिदिर दैखा ना बियो माबायदिमोन गोदोनिफ्राय माने सिगांथ' बेफोरो मानसि न'खर गोजाखामोन माइ गायग्रा दुब्लि फिसा मोनसे नाला बायदिल'मोन बियो 1971 सनाव आइ दैया ओरै फैनानैहाय बेबादिनो बोसोरफ्रोमबो दैज्लां समाव बाग्लायै बेबादिनो गुवारनानै बेबादि जोंनि गामिजों बेबादि खहा दै खुरखानाया जाबोदों आरो बेनिफ्राय दाथ' रोबैल'सैनो खुरखाबोनोहाय बा बेनि सायाव बे प्रटेक्सना मा बे आयं बे दानि जि जानानै थानाय प्रटेक्सन बे बासायनो हागोन ना हाया बेखौ प्रटेक्सन होननाया नांगाल दैमाखौ जे हिर' जिउनि जे माबा मोनसे रैखाथि मोनसिगोन बेखौनो भरसा गैया फोथायनो हाया पार्मानेन्ट नङा हाजोनिफ्राय फैनाय नालाय जेबो खालामनो हाया दा बेनिफ्राय नोंथांमोना बा गुबुनावहाय लुस्लायहैनायनि माबाफोर बेबस्था एबा सानलायनाय दङ नामा जोङो बेनिफ्राय लुस्लायनाय जेबो गावबा गाव न'खरनि अबस्थाखौ लानानै सोरबाया खारखाबाय जायफोर अबस्था गैखाया उफाय गैया बियोबो दहाय दैजोंनो जुजिनानै ओमफ्राय दा नैबे RCC गोदान न' दङ बेखौहाय बैथिं जोङो लांनो थाखाय लाहार फाहार खालामबाय माखासे बोसोरनि उनावनो जों बेखौ मावजेनसिगोन आरो बर्थमानथ' दा बेयावनो हाबबाय थाथ'यो हाबबाय थायो बेबायदिनो 100 बोसोर जानायजों लोगोसे नैबे ओनसोलनि एबा गान्दाबिल गामिनि माने बेयावनि सोलोंथाइनि जौगानाय एबा बेयावनि मावनाय दांनायखौ जोङो बिसिनि जौगानायखौ नायोब्ला जों जारिमिन बिलाइयाव नायब्ला जों नुगोन जेरै नोंथांमोना दा बेवहाय गोबां फरायनाय क्वालिफिकेसन गोनां बेयाव दङ नै जेन'बा MA इन थिअल'जि MSW MSC इन डिजास्टार मेनेजमेन्ट MA DLED MSW MSc नार्सिं BA ओमफ्राय आरो BA फरायनाय गोबां HS फरायनाय गोबां दं आरो बेजों लोगोसे आरो साख्रि मावनायफोरबो बिथांमोननि गामियावहाय दङ जेरै गभर्नमेन्ट टिचार रिटायार्ड हेडमास्टार रिटायार्ड हेड टिचार बेफोरबायदि बायदि दं आरो बेनिफ्राय दा नैबाव नोंथांमोना नुबाय नै दा BSF बायदि आरो प्राइभेट जब मावनायफोरबो गोबां दङ दा नैबेनो जाहैबाय दासिमावहाय दानि नैबे ओनसोलनि जौगानाय एबा ओनसोलनि सुबुंफोरनि फरायनाय एबा मावनाय दांनाय दानिया लोगोफोर जोबनायाव जोङो नायगोन नैबे आइजोफोरा जाहैबाय गासैबो नैबे साउथ गान्दाबिलनिफ्राय गुबुन जायगाफोराव हाबा जाहैनाय गासै नैबे आइजोफोरा दा बिथांमोनखौबो हांख्रायनानैहाय मान बावदों दिनैनि नैबे 100 years सेन्टेनारि जुबिलि सेलेब्रेसनाव नार्जारि दङमोन मानसियालाय गान्दाबिलाव दं खिन्थु हाबाया
दानिया मान बावनो नागिरदों नैबे मण्डलिनि गासै गागिफोर एबा दैदेनगिरिफोर बिथांमोनखौहाय दा नै मान बावबाय बिथांमोनखौबो। लानाय हरदो हामबायसै दे आखाइ खमना होदो औ अब्ला दिनैनि भिडिअखौ बेजोंनो फोजोबबाय।